जाबाय दा बेजों खुलियोमोनलाय बेजों हानसैनो खेमसिबो गैया जाहैबाय दा 48 मेगापिक्सल जाबाय गैला दिखोलाय Redmi Note 8 Redmi Note 8 नामा मबाइल सोदांना मोजां मबाइला मा नाम बेलाय Redmi Note 8 जोंना दाख्लै रियेलमिसो होदोंमोन Amazonनि Gorilla Glass 5 जाहैदों मबाइला मोजाङानो जागोन 10,000 नि 4GB 64GB बेयाव बेक कभार जानो हागौ फार्स्टआव बेखौ दा उनाव नायनोसै फिसाथार माथो आंजों फिसासिन आरो 6.3 मोन नामा 18 वाटनि चार्जार टाइप C केबल बुट खालामनो नायनोसै ना बेखौ बोखायो ओरैनो खेंदो नै दुबगांगांथार केमेराया Redmi इयारफन बे माबा स्पिकार चार्जार इयारफन माइक्र'फन 48 मेगापिक्सल आरो कभारखौ सोदो जाबाय दे अफ खालामदो कभारखौ देखायसै र' कभारा मोजांथ' गुरैना नै सिम्बो बग्राया बायसो बे कभाराबो मोजांथ' जाबाय दे